फैगौ 22 सेप्तेम्बराव खुंजागोन बिटिसि बिसायख'थि 4 नं जमदुवार बियाबाव बिजेपिनि बिजाथि महरै दं प्रफेसर राहुल नार्जारी। जमदुवार बियाबाव गावनि देरहागोनखौ गोख्रों फोथायथि लादों राहुल नार्जारीआ। मख'नाय जायोदि जमदुवार बियाबाव राहुल नार्जारीखौ बिजेपि दोलोनिफ्राय बिजाथि फोसावनाय लोगो लोगो राहुल नार्जारीनि फारसे रायजो राजाफोरनि अनसायनाय आरो हेफाजाबा बांसिनदों। जमदुवार बियाबाव बिजेपि दोलोआ गोख्रोंसिन जासिनदों। बिजेपि दोलोनि बिजाथि राहुल नार्जारीखौ देरहासार खालामनो गुबुन गुबुन दोलोखौ नागारनानै बिजेपि दोलोआव जयनिं जाफैनाया दासान्दि सोलिगासिनो दं। बेबायदिनो दिनैबो बिजेपि दोलोनि नीति आदर्श आरो राहुल नार्जारीनि समाजनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै मजाथि राभा गामिनि गासै 59 नखरनि सोद्रोमाफोरा बिजेपि दोलोआव जयनिं जाफैयो। बे जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ बिजेपि दोलोनि बिजाथि राहुल नार्जारी जमदुवार मंडल बिजेपि दोलोनि मंडल आफादगिरि सुजित मोसाहारी बिथांमोना बाहागो लानानै बरायनानै लायो आरो जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव जमदुवार बियाबाव बिजेपि दोलोआनो देरहासार जागोन होननानै राहुल नार्जारीआ बेबायदि फोरमायो। दिनै जोंनि जमदुवार समस्तिनि सिङाव थानाय मजाथि बिसिडिसिनि आन्दाराव मजाथि गामिनि जोंहा राभा समाज बिथांमोना बिजेपि दोलखौ मोजां मोननानै गासिबो लैहोर लैहोर फैजोब्बाय। गामि हलैनो सासे सानै नखर बादै बिथांमोना जोंनि बिजेपिखौ मोजां मोननानै आरो बिजेपि दलाव बिथांमोना भट होगोन होननानै दिनै जोंनो आसाखौ होजोब्बाय आरो आं आसा खालामदों बिथांमोननि आसा जेसेबांनाखि लुबैनाय दं बेखौ आं पुरन खालामनो हागोन। आरो बिथांमोनहा बुंबावदों जे दिनैनि समाव बिजेपि सरकारा मा खालामदों आरो मा खालामाखै। दिनै पार्मानेन्ट सान्तिनि थाखाय बेबस्था खालामदों। दिनै जातिनि नामाव बिभाजन खालामाखै, धोरोमनि नामाव जों बिभाजन खालामाखै, बिथांमोना नुनो मोन्दों। बेनिखायनो आङो बिथांमोनखौबो गोसो गोरबोजों आं बरायनानै लाबाय। लोगोसे आङो बिथांखौ धन्यबाद जासिदों। जोंनि मजाथि गामिनिनो परमानन्द राभा बिथाङा इउपिपिएलनि सासे गोख्रों नेतामोन। बिथाङा दिनै जोंजों फैफानायाव आरोबाव आंनि गोसोआ बोलो मोनसिनदों आरो सानबावदों फैगौ समाव बिथांनि दैदेननायावनो राभा समाज गासिबो जोंनि समाजफ्रा जाहाथे मोजाङै मोजां जोङो उन्नति जानायाव आग बारायलाङो। जोंनि इस्युआ जाहैबाय जोंनि जमदुवार समस्तियाव बिसेस भाबे फरायनायनि बागै लोगोसे जोंहा बेवहाय मेडिकेल सिस्टेम जोंना थिग गैया। इरिगेसन सिस्टेम जेखौ जोङो माइ गायनानै बा जोंनाव मावनानै जाग्रा रायजो राजा बिथांमोन इरिगेसन सिस्टेम आरो संकस दैनि जोंहा जे खुरखानाय बे बायदि रोखोम जोंनि गेजेराव दाबो दङ आरो किसुमान गामियाव जोंहा दाबो एम्बुलेन्स थांजायै लामा दङ। दा बेफोरखौ मावनायनि इस्यु लानानै जोङो रायजोनि गेजेराव आवगायबोदों। आं सानो बिथांमोनहा खुनु फेक्टर जानाय नङा जमदुवार समस्ति हिसाबै। मानो होननानै बुङोब्ला दस्रा दस्रि समस्तिनिफ्राय जमदुवार समस्तिया मोनसे आलादा समस्ति। जाय समस्तियाव जाति जनगोष्ठीजों बुंफबनाय बिथांमोना लुबैदों दिनै भारतीय जनता पार्टिया मोनसे नेशनेल पार्टी जाय पार्टियाव थायोब्ला जों सुबिदाखौ जों डाइरेक्ट मोननो हागोन। बेनिखायनो जों भारतीय जनता पार्टिखौ जोङो भट होनानै देरहाहोगोन होननानै जोंनि रायजोफ्रा बुंदों। बहुद अनसायनाय मोन्दों, नोंथांमोना नुनो मोन्दों। दिनैनि गेजेराव जुदि गामि हलैनो जुदि जगदान जुदि जाफैनाय नुनो मोनोब्ला बेनिफ्राय रंजाथाव आरो साबसिन जोंनि बिजेपि दलनि थाखाय खौरां जानो हाया।